खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों। थ' दिनै नोंथांमोन आं मोनसे भिडिअ मोनसे दिन्थिनो नागिरदों। बे भिडिअआ जादों मैदोमनि। बे भिडिअआनो जादों मैदोमनि। बिथाङा बहा दङमोन आरो बेसेबां सम गोबावलागै बहा थादोंमोन आरो मा खालामदोंमोन। बिथाङा दिनै क्लियारिफिकेसन होफैदों गावनि भिडिअनि गेजेरजों। आं बे भिडिअखौ नोंथांमोननो क्लिप दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बिनि उनाव आं माखासे बाथ्राफोरखौ बुंगोन आरोना बे भिडिअनि गेजेरजों। अके, बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांग्रो। बिथाङा मा बुंफैखो आरो मा बुंलांखो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो बे भिडिअखौ। गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनहा गोबाव सम जाबाय मैदोम बसुमतारीखौ जेलाव दं होननानै सोर मिथियो आरो सोर मिथिया कमेन्ट बक्सनि गेजेरावहाय फोरमायहरनो हागोन, नङा होमबा? मोनफैनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन। मैदोम बसुमतारीयाहाय उदां अख्राङावहाय माने बेरायफैनो मोनलायबाय आरो मोनथिबाय, गां फुवार बिरथिं फैनो हालायबाय। दा खोथाया जाहैबाय मा, फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दोङो रायजो राजा नोंथांमोन। जेलाव थांनानै बहुद माने अभिगथाबो मोनबोबाय बा सोलोंनो हायैखौ सोलोंनोबो हाबोबाय, नुफेरैखौ नुबोबाय, नङा होमबा? मोनसे एक्सपिरियेन्स टाइपआवहाय आङो मोनबोबाय। थारमाने जेलाव मा सोलियो आरो जोंनि बर' सुबुंफ्रा सोरबायदि मानसिया मा केसाव जानानै दंफैयो आरो सोर गैया, आङो अनेक माने अभिगथा मोनबोबाय जेलाव थांनानैबो। रायजो राजा नोंथांमोनहा सोर मिथियो? गोबाङानो मिथियाखै। मानो होनोबा मैदोम बसुमतारीया जे 15-20 दिनसो जेल जानानै फैबाय, रावबो मिथियाखै। माने अनेकआ मिथियाखै दासिमहालागै। माने सासे सानैया बानायदों, सासे सानै इउटुबारफ्रा बानायदों। आङो मैया मोनफैनानै आङो नायदोंबो, माने सोरबायदि इउटुबारा माबायदि मैदोमनि बागै बाथ्रा बुंदों। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, आङो नोंथांमोनखौबो इउटुबारफोरखौबो किसुमानखौ आङो बुंगोन। मानो होनोबा मैदोम बसुमतारीया बादि मायबा मोनसे गाज्रि राव बुंनानै बा मायबा मोनसे गाज्रि खामानि मावनानै जुदि आं जेल जानाय मोनब्लाना ससियेल मिडियाआव ओरैबायदि गोमगौमोन ना, मिथिबायना? माने बुंस'हायै गोमगौमोन। आं बेखौ दिनैसिम आङो साननानै मोनहरबाय आरो। दिनै आङो मायबा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय, नङा होमबा? आं दिनै सिखाव खावनानै आङो जेल जायाखै, बा आङो सोरखौबा बुथारनानै आङो जेल जायाखै, नङा होमबा? बा मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै आं जेल जायाखै, नङा होमबा? दा बेनो जाहैबाय दाख्लै जि जोंहा दाङाबाजि जानानै थांनाय जोंहा क'क्राझारावहाय, नङा होमबा? आङो नाम लाला बाखिखिनिखौहाय, जोंहा जि दाङाबाजि जानानै थांनाय बेवहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन, जेराव इउटुबार हिसाबै बाथ्रा बुंदोंमोन। आरो बेजों लोगोसे जोङो साननानै मोनहरदों आरो नुनानै मोनदों, जेरावहाय जोंनि बर'फोरखौ जिबायदि बाथ्रा बुंदों, बेजों लोगोसेहाय जिबायदि बर'फोरखौ माने जिबायदि खालामदों, जेरै बुथारनानै दोनदों, बेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनायावहाय रागा जोंनानै फंनैसो बाथ्रा बुंनाय लोगोनो जोङो माने जोबथेसालिनि माने आलासि जानानै फैदों आरो न' गोजानि आलासि जाहैनांदों मैदोम बसुमतारीया। दा मेन खोथाया आङो बेखौनो फंनैसो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव आङो मैदोम बसुमतारीया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो मायबा मोनसे बाथ्रा बुंदोंना, बेनि थाखाय जोङो माने न' गोजानि आलासि जानो गोनां जायो। बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन, खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै। बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों, दिनै बर' हारियाहाय, नङा होमबा, जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों, एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों, बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे दाय जानानै फैदों, बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय। दा मेन खोथाया बेनो, मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै, मिथिबाय? रायजो राजा नोंथांमोन खोनासं, मोनसे आङो माने हिद्दान्त लादों कि आं माबा मोनसे माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय, जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै, जेराव बर' जातिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखिजायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै। रायजो राजा नोंथांमोन, बे स्पष्ट जानानै फैबाय। माने आंबो सिरि थानो नाजानोसै। माने आङो आंना खर'आ खामानि होआ नालाय, मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो। बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय, आंबो दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा, सिरि थागोन आङो, जाहाथे जातिया बा जोंनि बर' जातियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ एकदम खोलैनानै आं दोनसिगोन। आं जेबो नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादों, नोङो इउटुबार हिसाबै नों मायबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बेवहाय सारेन्डार जानानै थागोन। आं बुंनाय नङा। मानो बुंनाय नङा? दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै, रावबो जोंखौ हेफाजाब होआखै। खिन्थु मैदोम बसुमतारीया मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला
ओरैबायदि आंखौ दामगौमोन माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो मिथिबायना दा अनेक इउटुबारफ्रा बुंदों जाथिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं इदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों नंगौ नोंसोर बुंनाया सैथो आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै मिथिबाय बर' जाथिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन आं बेवहाय दालि ओंख्रि जादों अनेक मानसिफ्रा सोंदोङो आंखौ जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदोङो जे मानि थाखाय जेल जाखो आं डाइरेक्ट होनदोङो जाथिनि थाखाय जाथिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजाननि आलासि जानानै फैदोंमोन दा आङो बेवहाय बुंनो थांगोन जोंलाय सोर मैदोममोन बायदिया सोर मानो होनोबा खोनासं दिनै गिदिर गोलाव दङ नाम लाया आङो ओरैबायदि जानानै थाबाय जाथिनि सार्थआव रावबो गैला माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकल' बाथ्रा सानग्रा पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय जाथिया थैनानै थांथों बर' जाथिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों मिथिबायना बहाय जेबो बुंनांगौ गैया किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव माने जाथिनि सार्थआव रावबो गैया पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों आङो बुंगोन लासैनो सोरबा आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिशनानो जा बा पजिशनानो जा आं बुंलांगोन जातिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ बेनिखायनो लिडारफ्रा बुङा जोङो इउटुबारफोर बुंनाय लोगो लोगोनो मा जायो जोंखौ डाइरेक्टलि एटाक खालामो बेखायनो आं होनदोङो सेकेन्ड टाइम आंबो बुंनाय नङा जातिनि थाखाय सोरबा जातियाहाय जोंनि बर' जातियानो होन सोरबा जातियानो होन बहा थैयो थैथों आं होनखागोन बहा थैयो बहा थाङो थांथों आं होनदों गावनि सार्थआव थागोन खामानि मावगोन दांगोन जागोन सोर जातिया बहा बुथारलायो बुथारलाया नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों दा फोरमायहर आरो नोंथांमोनहा बेखौनो सानदो मैदोम बसुमतारिया मोनफैफिननो हाबाय टेनसन लानाङा जोङो सप्ता मोनसेनि गेजेरावनो गनो गोनांमोन किसुमान खामानियाहाय सेसन सिजिएम कर्टआव मारिनायावहाय केन्सेल जानायनि थाखाय जोङो एसे गोबाव थानांगौ बाध्य जाबाय दायो मोजाङैनो मोजां दोङो टेनसन गैया आङो सिखाव खावनानै डकाति खालामनानै आङो खुनु जेलाव हाबाखै मायबा मोनसे जातिनि थाखाय जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंनायाव दिनै आंखौ एरेस्ट खालामनाय जादों बहाय आंहा जेबो दुखु मोननाय गैया रायजो राजा नोंथांमोन मैदोमा मोनफैनो हादों मोजाङैनो आरो नोंथांमोना जाय मानसिफ्रा आंखौ कन्टेक्टआव मोनाखैमोन नङा होमबा जाय मानसिफ्रा बहुत मानसिफ्रानो आंखौ हांख्रायोमोन नङा होमबा खामानिनि थाखाय बेखायनो नोंथांमोनखौबो आङो गुरै खावलायदों नोंथांमोनहा दायो आंनो मेसेन्जाराव मेसेज खालामहर आङो मोनफैगोन आरो आङो दंफैखायो आंखौ नांगौब्ला मेसेन्जाराव मेसेज खालाम आङो निस्सय नोंथांमोननो आंनि नाम्बारखौ हरनो थाखाय आं राजि दोङो नोंथांमोनहा जाय प्रब्लेमाव मोनदोंमोन आंखौ जाय हांख्रायदोंमोन नोंथांमोनहा मोनाखैब्ला आंखौ मेसेन्जारनि गेजेरावहाय मेसेज खालाम निस्सय आं माबा मोनसे हेफाजाब होनो हायोब्ला नोंथांमोनखौ होगोन बेनो नायगिरि लोगो नोंथांमोना नुबाय मैदोमनि बाथ्राखौ खोनासंबाय आरो नोंथांमोना मा सानो बे जाहोननि सायाव आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो सानो बाथ्राया सैथो बिथाङा जेलाव थाहैबाय माखासे सुबुंफोरा बिनि लोगोफोरा बिखौ मदद खालामाखै माखासे सुबुंफोरा बिखौ सोंहैयाखै अनसायहैयाखै बिनि थाखाय बिथाङा दुखु मोननानै बाथ्राफोरखौ बुंदों जिथुनिखि जों बाथ्राफोरखौ मोनसे समाव गोरोन्थि खालामो जों गावखौ देरगानाय लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुङो गोरा खोथाखौ नाथाय बिनि उनाव परिनामखौ मोनो जेब्ला अब्लासो मानसिनियाव सोलायनाया फैयो बिनिखायनो आं सानो सोलायनायाबो फैदों मोजां जादों आरो आं सानो रायजो राजानि बर' समाजनि खामानि मावलां मोजाङै मावलां जाहाथे गुबुन हारिखौबो गाज्रि रावजों सोंखारिया मोनसे लिगेल बाथ्राजों बुंनानै सोंखारि जायो क्रिटिसिजम खालामजायो मोनसे लिगेल रावजों लिगेल वेजों थांनानै जोङो सोरखौबा काउन्टार खालामनो हायो फेक्सुअलि इनकारेक्ट बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जोङो फेक्सुअलि कारेक्ट खालामनानै हायो नाथाय जोङो एग्रेसनजों नङा जोङो गुसु नर्म थान्दा मेलेमजों जोङो बाथ्राफोरखौ बुंनो रोंनांगोन माखासे गुसु नरम बाथ्राफोर बुंनाया बै समाजफोराव गोहोम खोलैयो रागाजों बाथ्रा बुंनायफोरा माने रागाजोंनो रिप्लाइ मोनफिनो बेनिखायनो आं सानो जोंनि जेसेबांनिखि मावथि हान्जा ससियेल मिडियानि गेजेरजों सोरखौबा बाथ्रा बुङो आरो मोजां बाथ्रा बुङो माखासे सुबुंफोरा बेनि थाखायनो सैज्य हाया माखासे सुबुंफोरा सैज्य हायियाव बै रागा एबा एग्रेसनखौ देखायो बे जोंनि एग्रेसनखौ जोङो बयबो गुसु खालामनानै
नम्र भाबै जोङो बुजायनो रोंनांगोन, बुंनो रोंनांगोन, एक्सप्लेन खालामनो रोंनांगोन। थ' बिदिब्ला जोंनि खामानियाबो थाद'नाय नंगोन आरो जों मोजाङै मोजां खामानि मावलांबाय थानो हागोन। जोङो मानसिफोरखौ एजुकेटबो खालामनो हागोन। जोङो जाहाथे जोंनि जाथिखौ प्रपगेन्डा खालामबाय थायो, जोंनि हारिखौ रायबाय थायो, जों बिथांमोननि नामखौ लानानैसो जों बुंनांगोन, जाहाथे जों जाथिखौ बुङा। सोरबा सासे गाज्रि सुबुंनि थाखाय, सोरबा सासे गाज्रि मानसिनि थाखाय जों गासिबो हारिखौनो जोङो बदनाम होनो हाया। बेनिखायनो आं सानो जितुनोखि जोंनि बर' जाथिफोरखौ जाय बिथांमोना रायदों बुंदों, बायदिसिना सोंखारिदों, गाज्रि रावजों बुंदों, जों बिथांमोनखौबो गावनि रावजों, मोजां रावजों बुंनानै जों बिथांमोनखौ दद्र' होनो हायो। बिथांमोनखौ जों फेक्सुअलि कारेक्ट बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोनखौ सिरि थाहोनो हायो। जों माखासे फेक्स खोथाफोरखौ बुंनानै बिथांमोननि खुगाखौ बन्द' खालामनो हायो। बेनिखायनो आं सानो रागाजों एबा एग्रेसनल' एक्सन लाबाल' जाया, जोङो एक्सन लानांगोन मेलेमजों, गुसु दिमागजों बाथ्राफोरखौ बुंनांगोन, जाहाथे बिसिनि जाथिनि समाजावबो बै गोहोमफोरा गोग्लैयो आरो मिथि मोनो, बुजि मोनो, जाहाथे बिथांमोना नोंखौबो दुसिनो हाया बा नोंथांखौबो जाहाथे एक्सन लानो हाया। पुलिस बिफानफोराबो जाहाथे जोंनि बैफोर खामानियाव एसेबां डिस्टार्ब खालामा। थ' जोंनि एग्रेसनखौ नुबाला जायबाबो बिथांमोना रागा जोंखागोन आरो बिथांमोननि एग्रेसनखौ नुबा जोंबो रागा जोङो। थ' बेनिखायनो आं बुंनो सानो आंनि मथेब्ला गुसु आरो नम्र भाबै जोङो एक्सप्लेन खालामनो हानांगोन। लिगेल वे जों थांनानै जों बाथ्राफोरखौ सावरायनांगोन। जुदि लिगेल वे जों बाथ्राखौ बुङाब्ला माखासे बाथ्राफोराव जोबोद गोहोम खोलैयो समाजाव। बेनिखायनो आं बुंनो सानो खामानिखौ मावलांबानो जाबाय, गावनि गोसोजों मोजाङै मावलांबानो जाबाय, जाहाथे एग्रेसन देखाया, रागा देखाया, मोजां गुसु नम्रयै बिथांमोना सिरियास बाथ्राफोरखौ जुदि सेन्सिटिभ इसुफोरखौ जुदि मिथिनो मोनो, अब्लानिया निस्सय बिथांमोनाबो बुजिगोन। जुदि बाथ्राखौ सैथो बुङोबा बिथांमोननि खर'आवबो हाबगोन, सैथो बाथ्राया जुदि हाबोब्ला बिथांमोनाबो मिथिगोन। गाज्रि रावजों रायनानै जों सोंखारियोब्ला नोंबो सोंखारि जाखागोन, आंबो सोंखारि जाखागोन, बयबो सोंखारि जाखागोन। मानो होनब्ला मोनसे समाजखौ रायोब्ला मोनसे समाजनि सुबुंफोरा गाज्रि मोनो, गावसोरनि समाजनि सुबुंफोरा गाज्रि मोनो। आंखौबो गोबां गुबुन हारिनि मानसिफोरा गाज्रि मोनो। एसटिनि बागै मानो बाथ्रा बुंदों, एसटिनि बागै बेफोरबायदि खोथाखौ मानो बुंदों। माखासे बाथ्राफोरखौ बुंखानांगोन। जुदि बुङालासिनो सिरि थायोब्ला जोंखौ गादबनानै दोननो नाजायो आरोना। बेनिखायनो बुंनांगोन, जों बुङालासिनो थानो हाया आरो बुंखाथारनांगोन। जिथुनिखि बाथ्राफोरा फेक्सुअलि कारेक्ट, जों फेक्स बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोननि खुगाखौ जुदि बन्द' खालामनो हायोब्ला अब्ला बिथांमोनानो गावनो गाव दद्र'लांगोन। दिनै नाय बिथांमोना एसटि बिबाय थानाया दिनै मानि थाखाय सिरि जाखो? टटेलि बियो पलिटिकेल मोनसे गेम ब्लेम। बे नोंथांमोना जुदि मिथिनो मोनबाय दा दिनै मानो आन्दलन जायाखै, दिनै मानो सिरि बिथांमोना? दिनै इलेक्सन सफैगासिनो दङ, आसाम एसेम्बलि इलेक्सन। मानो सिरि बिथांमोना? बिथांमोननियाव राव गैला दा। बिथांमोनखौ खुगा मुथेबाय सरकारा, सिरि जाबाय। जोंनि दैदेनगिरिफोरा ओंखारबोबाय राजा लामा, जोंनि मावथि हान्जाफोरा थांबाय राजा लामा होबथेबाय, होख्रावबाय। जोंबो बेबायदि जानो मोना। जोंनि अधिकारखौ जुदि सिख'नानै सोरनोबा होयोब्ला जोंहा गोबां लस जागोन। जोंनि अधिकारखौ जुदि गुबुननो होयोब्ला जोंनि मोनखानाय गोहोखौ जोङो बिसोरनो होनाय जागोन। बेनिखायनो सरकाराबो बिथांमोनखौ दा सिरि खालामना दोनबाय, नुबाय दा। थ' बेनिखायनो बुंनो सानो जों एग्रेसनजों नङा, जोंनि खर' गुसु मेलेमजोंसो जोङो बिथांमोनखौ रिप्लाइ होनो रोंनांगोन, बुजायनो रोंनांगोन, मिथिहोनांगोन। थ' आं बेखौनो नोंथांमोनखौ बयखौबो बुंनो सानो, नोंथांमोनाबो जुदि भिडिअ बानायोब्ला गुसु नम्र एग्रेसनजों नङा, फेक्सुअलि कारेक्ट, जाय बाथ्रा सैथो बे बाथ्राखौसो बुंनांगोन। जुदि जों सैथो बाथ्राखौ बुङाब्ला जों गुबुनजों सोंखारि जागोन। जुदि जोङो गुबुनजों सोंखारि जायोब्ला हारिखौनो सोंखारिनाय जायो। थ' बेनिखायनो जोङो मोनसे लिगेल वेजों थांनांगोन, सिदा लामाजों थांनांगोन। थाङाब्लाथ' जाया। फेक्सुअलि कारेक्ट बाथ्राफोरखौ जों बुंनांगोन, नंखाय बाथ्राफोरखौ जों बुंनो नाङा, जाहाथे हारिनि सायाव गोहोम खोलैया। बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय दिनैनि बे भिडिअखौ। गोजोन्थों, खुलुमबाय। भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बे आंनि इउटुब चेनेलखौ। थ' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर। जै बर' हारिनि, जै भारत माता की, बाय बाय।